문제는 마 뭐네 너 뭐나야 라블리 नोंना बिदिनो बावनाय नेम दंखायो दा सोरजोंबा गोखा गोखै बाथ्रा रायलायबाय थादोलाय नोंनिया बे गोजाम रावखौ बाहायनो मोनाबा गोसोआ मोजां मोना नामा सबाबानो बिदिनोखा नालाय नोंना दा थाब फैगोन बारा गोबाव खालामनाङा मा सास गैया बास गैया सोर असाइस बेल दामला बायदि मिलाय नावरासै हा माथो बेला जों गाबोन गावब्रासोलाय हा थौ सालायखौ थौ Hey, boray, थाथौ माथो जालाबायखो नोंसोरलाय ओइ बोराय नों जोंनि खोथाखौ एसेबां मानिनो थाला नामाब्रा जोंनो साख्रि नांगौ होनदों साख्रि मा गोदाव सोराव नोंसोरलाय मा दम दाम होलाबायदों लाजिया नोंसोरो आं नोंसोरखौ सिनायखायो गामिनि सेंग्रा गोजा मावा दाङा फराया फारसेथिंबो मावनायाव गैखाया खालि लोंनाय जानायावल' बेस्थ' नोंसोरो साख्रि बाख्रिखौ बेबायदि बिलाबायबानो मोनो लामा सामायाव आं नोंसोरनिल' गावबुरा नङा रायजोनिसो गावबुरा आङो बे बोराया साला बादायथारबायलै बे बोरायखौ उथारनांसिगौ मालाखौ मोखां नागिरबालाय होदोलै ओइ मंगल नों गामिनि सिनायनाय गथ'आ बेबायदि दाखामलै आंखौ मा सानदों नोंलाय आंखौलाय नों बुनो सानदों बुनो दे बुलाय माबायदि बुग्रा आं नोंखौ बुलायगोन देलाय बुलाय ओइ बोराय सोर बेलाय माननाय आखायाव मानसि जानो फैबावबाय नोङो मानसि जानायनि खोथा नङा बियो मा आखल बेलाय गोख्रै ओंखारला मानसि जानो फैबावबाय नोङो आदै नों साइडआव थां 문디나 비마 ओइ 문디ना बिमा सफैबायबो हाब बिक्रम फिसा नों औ मादै दे जागोन फिसा नो मनाया थ' सिङाव थुदो थौ फै सिङाव फैदो जिरायफै दे जिरायदो दासान्दि न'खरफ्राव मोजाङै दं दा इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो बिदिबाथ' मा सावरायबाय थाबावनो आदै आथिं आखाइ सुस्रांनानै दान्दिसे जिरायदो थौ बिदिबा जागोन आदै आयै आफा मा
मा न'आवलाय रावबो गैया नामा मा दिनैलाय जोंनाव सोरबा फुजिनांथावसो आलासि फैदों नामा आयै आयै ए सफैबाय आइ औ आयै सफैबाय दे जागोन फिसा जागोन फिसा जागोन दे आइ आथिं आखाइ सुदो जागोन आयै जाग्रा लायलै ओइ बाजै जोंनो जाग्रा हरदोलै खिन्थु फैसा गैया बाखि जागोन बिदि फैसा गैया गैया होनबाय थानानै बोरै जानोसै बाखि जाबाय थानानै जों दखानालाय बोरै सोलिनो ओइ बस माथो बोरैबासो होनबायलै मा जाबाय थाखोब्रा बाखि बाखि थाइसे थाइनै बाखिखौनो बेबायदि बुंबाय थायो नामाब्रा होगोन ना जों रावबोनि मानसि बे थाइसे थाइनै बाखिखौनो बेबायदि बुंबाय थाबा जागोन बाजै होगोनलै होगोन जाग्रा हर माब्रै जाबावगोनलै बस माथो जेरावबो बाखियानो जोबनो थांला थ' बिदिब्ला बङाइफ्रावनो थांसैब्रा खामानि मावनो औलै औ लुवाफोरखौनो देलाबायनोसै थोर नोंसोरलाय मा कम्पानि गोसोखांबाय थायोब्रा कम्पानियाव थांनानै मा जाना फैदों नोंसोर गोसोआव गैया नालाय हा कम्पानि दाख्लैयो सप्तासेबो जायाखै माथो नोंलाय कम्पानिनिफ्राय थांनाय फैनाया मा मोनबोखो नोंलाय मोसौ हालिनि फाना थांबाय मोसौ हालिसेनि दाम लाबोफिननो हादों नोङो कम्पानि होनबावदों राजु नोंसोर थांनोबा थां नैबे मंगला हले थांनायाव गैया सानसे समाव नाय नोंसोरो नैबे मंगला मा देखायगोन माथो जाबावगोनब्रा कम्पानियावबो थांलाबालाय थौलै दिरुं लानानै आलायलाबायनानै लावलाबायहैनोसै हैद फाग्लांसो थैबा थैलै आं हले थैनायाव गैयालै आं हले दिरुं लागायना थैनो हायालै आं थैनायाव गैयालै मोनदों नोंसोरो गोसोखौल' दाद खालाम आं दं नोंसोरनि थाखाय आं सासे गोरा गोसोआव ला मिथिबाय लेट्स गो थौ मन्दिनाय ओंखाम जानो फैद' नोम्फाखौबो लेंबोफादो जागोन आयै आफा बे जोंनाव फैनाय गोदान सेंग्राया मा जोंनाव गोदान खामानि मावग्रा फैदों नामा औ मुन्दिना आइ आं दहाय नोलोबारि हाथायाव लोगो मोननानै लाबोफादों बे जोंहानाव खामानि मावनो हासिगोनाय बेफोरखौ दोनथ'दो आइ नाथाय नोंना आनजादनि बाथ्राया बोरै जाबोखो आनजादखौथ' मोजाङैनो होफैदोंमोन नाथाय रिजाल्टआसो आंथ' पास जागोन बायदि मोनदों पासआथ' जाखानांगोनखा जोंहा बिजामादै मोजां नागिरनायनि खोथा दङना आंहाथ' बिजामादैनि जेबो सिन्था गैया बिमा रोंखानाय राखानायखौनो आं थिग खालामनानै दोनखाबाय आइ मुन्दिनायनि थाखाय बिदिबाथ' मोजांसो सोरथो फन हरलायखोब्रा हेलौ ए आगै हेलौ आगै सना नोंसो गावदां माइनाव आं बेखौनो बेलेग सेंग्रासो नंदोंमोन सना आइ लाभ इउ सना एथ' गोबावजों दिनैसो सना आइ लाभ इउ औ
आं बेलेगाव थांदोंमोन बाइक सालायदोंमोन खोनायाखैमोन सना आं बेखौनो सोरबा सेंग्रा होननानै नोंखौ दम हरफ्लांबाय सना निमाहा हो दे मोजां रायलायथारनोसै सना आं नोंजों सना I love you सना नोंखौ दिनैसो बिखा गोरबोजों रायलायनो मोनसिगोन सना खावलाया साबाय ओइ हंलि आंजों हाबा जामारनो माला फैमारगोन हंलि आंनाव खिन्थु फैसाया बारा गैया थाइबानि मंगल सुत्र 10 थाखानि सिन्दुर बायबा जागोन ना जाया अह बिदि नङा होनबालाय बे मंगल सुत्रनि दामखौ बारायना होनोसै आं मंगल सुत्रा 10 थाखा सिन्दुरा थाइबा जागोन दा हंलि हंलि खोथा गैया एबार थांगासिनो नोंखौ लायनो नै थांबायबो दोनथ' थांगासिनो दं माथो जालायखोब्रा नै बाराबा दासो जादों बिमा जोंहा बे बिखोमा दैयाखि खामानि मावनो हागोन नालाय आंथ' जोबोद सिन्थासो जाबाय हा नोंहा मालाय मावनो हाथारिखौ मानो थिनसो बायनांगौ जाखो गावनो मावनो हागोन आदै होनबाय जेला आंलाय माथो होनबावनो दे आंथ' मानसिखौ नायनानै खामानि मावनो हागोन बायदि नुखायाखै बुरै बैसोआलाय बेसेथो थाबावगोनहाय आंलाय सोर हौवायालाय लांबावगोनहाय आयं आयं मैगं हानाया दाबो जायाखै एसे दंबावो नै नों अरखौल' थामसा दा फार्माफोरा दावराव जाफैजोबगोन दे माबार हाना हरदो आयं दे सियारफोरालाय मा डिस्टार्ब मा उरखांलायखो नोंहालाय नों मा मिन्थिदोंब्रा आब' मा खेबनै खेबथाम गाबज्रिबाबो खोनायाब्रा ना फैसा नांगौलै फैसायानो गैथारा थाइसेबो मानो फैसा नांबाय थागौ नोंनोलाय मबाइल बायनो फैसा नांगौ आंनो मबाइल लायनो आरो लोगोसे ड्रेसानो गांसे मोजां गैला सानफ्रामबो बेबायदि गानना बेरायबाय थानांगौ नामाब्रा आं फैसायानो गैथ'आ आंनाव संख्रि बानलु जानोनो बेसे खस्थ' सानफ्रामबो फैसा गैया गोदोबा बागालांनायालाय आइ आफानि नेरसोन हिसाबै हायानो 2 बिगाल'सै बेखौनो फानना लायोबालाय मानिफ्राय ओंखाम मोनजागोन नोंबो एसे एनै खामानि मावनो सोलोंदो नोंखौ आं सानबेसे एफोरबायदि फिबाय थानो हानो हा बन्दक होनांगौ लागोन आं नों होनो हायाब्ला आं हले जेबो मिन्थिया बिक्रम आदै हा थाफैनायाव माबाफोर उसुबिदाफोर मोनदों नामा नों आदै बिदिथ' जेबो उसुबिदा मोनाखै आदै होमबा नोङो गोसो खुसियैनो खामानि मावनायफ्राव मदद होदो आदै जागोन दे आदै माथो खालामबावनो खस्थ' मस्थ'यैनो थाथ'दो देनां उनफ्राव गसाया अनबा माबा मोनसे जाया बे जागोन मादै नै साहाया लोंदो आफा बिक्रम नोंस्राबो साहाया लोंलायदो दे थक्ला औ आयं आरो बिक्रम जागोन दे नोंसोरबो साहा लोंदो दे दे बिस्कुटखौ मोनसे लांफा जागोन दे आयं माबा थक्ला आयं औ आयं थेक्ला आरो बिक्रम आदै जोंहालाय माब्लाथो जांख्रा जानांगौ जाखो समफोरनो खालामसै आयं जांख्राखौ दै थक्ला औ आयं आरो थेक्ला आयं आरो बिनिफ्राय बिक्रम समनिहा हाल जांख्रा जागोनब्ला बे नोलोबारिनि हाथायाव अमा बेदरनि दामा एसे खमलै नायै हयै लाबोदो जागोन आयं बिखा खर' खोमा लाबोगोन आयं लानजायाबो हा लानजायबो आं सावजानो गोथावथार मोनो होदो जागोन दे लाना फैगोन
ओइ मन्दिना टाउनाव एफा गोबाव थाना फैबाय टाउननि सेंग्राफोरजों खम गोथाव गोथाव रायलायना फैबाय बे मालाय नोङासो औ हाय फुलन्ति मन्दिरानि मोजां मोननाया 10 जनसो दं खोमा दा आयु फाग्लिलाय सासे मानसिया 10 जन मोजां मोननो हायो सोरबा दा दंमोन खोमा फाग्लिलाय सोर सासेजों लाइन मारिखनांगौ जाखो आंलाय जायाहाय नोंसोरजों हनै नोंसिनि दाहोना गोदान एक्टर गाजोलिया नोंखौ नागिरनानै फैदों मन्दिना नों गुबुन रावखौबो दालासैहाय बिक्रमखौनो लादो दाहोनाबालाय मा जानोहाय न'आव थाफैखानायखौलाय सिरि थादो मानसियानोबा सफैखाथारबाय हनै मानो फैदों बिक्रम मन्दिना नोंखौ आदैया लेंहरदोंमोन थौ नों थौ रोदो आं उनाव थांगासिनो थाब फैबानो जाबाय दे जागोन दे थांबा खादोहाय फाग्लिलाय नङाबा दा मोनाबा दा खोमोन गैयै मावसिनजों लाखिजागोनबो जानला मोनला बुंथारहाय नोंसोरो ओइ नङा माथो आं थांफानोसै दे नोंसोर थाथ'दो दे जागोन दे बिक्रम रथ' आंबो थांफाखानोसै फैदो बा मालाय मानोमोन आफा मन्दिना आइ हा बहायथो बेरायहैयामोन फालाय गामियाव दसे लोगोफोरजों बेरायग्लांहैदोंमोन आफा मन्दिना आइ गामिनि आबहावाया बारा मोजां नङा आइ एसे मोजां नोजोर खालामनानै बेराय दे जागोन आफा नोंसोर मानो इदि साना आयै मानो इसिबां हाखु दाखु बिदि बुंलाबायखो आदा बिक्रम ओंखाम जानो लिंहरबाय अ फंबाय नों थगोन अ दे फैद माथो जायाब्रा तब बेबो गुन्दा स्टिलावसो थांबाय एक्टर जानायनि खोथाया ओरैनो जायो नामाब्रा थै जाखाथारनाय मालखौ आरो बिदि एक्टरा ओरैनो मोनो नामाब्रा थै बेबो दाहोना बायदिसो जादों बन बाननाय बायदिसो मोनबाय आं बेबो हिजरा मडेलसो जाबावबाय थै बढ़िया एबार गाननि शुरू ईश्वर आइसरा सट्टी हंली आगो हंली आगो हंली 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 आगो हंली आगो हंली आगो हंली आगो हंली आगो नोंखौ मोननाय मोनब्ला थेख्लाबाय मा खालामगासिनो नोङो बा ससमा टपि गिटार लालायना मालै हाब मा सिस्टेन्डारलै तात बुरबक मा नोंसो दाहोनाफ्रालाय मा मिथिगौ माखौ मिथिया जाखो नैबे फान्था गेलेया गिटार दामनानै प्रेक्टिस खालामदों प्रेक्टिस मानि प्रेक्टिसलै एक्टर जानायनि खोथा दं एक्टर
एक्टर जानायनि खोथा दं फान्था गिरलाया एक्टर बिनिखायनो गिटार जुथा लंपेन्ट टफि ससमा गाननानै प्रेक्टिस खालामदों प्रेक्टिस मोनगोन नोङो हायथा थानो नों मोननाय नङालै मोननाय नङा गुन्दै गैया नोङो नोंलाय मा मिथिगौ एक्टर जानायनि सिमां दं होनखाबाय आं दहायनो देलाय दोंसे मेथाइ खनलाय दा होनाखायनो जेबो रोङा गावबागाव लामा गावबागाव थां